सनाफोर साहा लोंनोसैलाय आंहा साहा लोंनानै लाग्रोनोसै लोगोफोर। साहा लोंसै लोगोफोर, नै मेथाइ साहा लाबाय। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय। नै लोगोफोर साहा लोंसै जोंहा, साहा लोंग्रोनोसैलाय। साहा लोंनायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। सनाफोर नै जानानै लाग्रोनोसैलाय। जानायासो सिगांखाहाय आंना सनाफोर। लोगोफोर आं दिनैहाय ना बालाबोथियाजों थारुन जानोसैलाय। नै हानानै आराम लाखाबाय, संनोसै लोगोफोर। संनोसै आं लोगोफोर। थारुनखौ एवनानै दै होनानै दोनखाबाय। हानै एबार ना एवनोसै थारुनाव होनो थाखाय लोगोफोर। नै सारायाबो दुंबाय, थाव होनोसै आंहा। नै थावाबो दुंबाय, ना होसनसै आं। ओइ नाया गोथां गोथांथारमोन, बादफ्रावजोब्बायहाय थावासो। बेस्रा थैबाय नै। थारुनाव होनो एसे एवनानै लाग्रोबाय आं, फ्राय खालामग्रोबाय। लोगोफोर आंहा थारुनाव होनो एवखांबाय लोगोफोर, मोनजोब्बाय। थारुन रुइबाथाय होसनसैल'। ना बालाबोथिया नै आङो दा थारुनखौ थुग्लिजोबखांबाय आरो एसे खिथि थादा बेदर दोनबाय आरो नै ना होसनसै आं। नाखौबो एवनानै लाखाबाय। मैथा बांगालाव होनोसै एसे, मानै माथाम मैथा बांगालबो संसै थारुन मोननानै। एबार मैथा बांगाल संनोसै लोगोफोर। थारुना जासिगोन आरो नै जिरा पाउदार, सामब्राम गुफुर, गरम मस्ला पाउदार होनोसै। दसे खोबहाबबानो जाबाय। दसे खोबहाबनानै दोनथ'नोसै आं लोगोफोरनि। आंहा दा थारुनजों नाया मोनबाय आरो। नै दा मैथा बांगालखौ संनोसैलाय आंहा लोगोफोर। नै लाखाबाय। एवनोसै आं मैथा बांगालखौ।
देनायखौ। मैथा जोंनिया मोनबाय लोगोफोर। मैथा बांगालजों ना। जानोसै आंहा मैथा बांगाल जोंनायाबो मोनबाय, थारुन जोंनायाबो मोनबाय लोगोफोर।